फिसायनो नै फिसा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नै जोंहा दिनै फुख्रियाव ना बोननो नागिरदों नायदो लोगोफोर जोंहानि फुख्रियाव मा ना दङ नुनो मोनगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे आं एसे दिन्थिलांनोसै नायबा ना लागोन नों खादायाव नै नाना गिदिर गिदिर फैसिगोन नै फिसा ग्रुप सान्दा लाखिन दे हुखाया गिदिरथारमोन ग्रुप सान्दाया गिदिरथार जादों माबाया मा होनना बुङो माबायानो खलनाया गिदिरथार मावनायानो गैया गैयाबो खम मार जाखा बिसोरो ओइ मासेया गोदोर ना इयो सिबारा इ मासेया गोदोर ना आरिफ्राय आरिनायानो खाथिया माथो इयो ओइ मासेया लदबखौनो हायाखै इखौ दारिनाखौ दौरै बोरै लाखि बोनायनि जानि जागोन दे मासे दि जागोन माब्रै गिदिर बिलाइ गिदिरानो आलिना गाबलायदो जाजोबदो ना फिसाखौ ओइ नै मा रौवा गैलालै खारबा ग्रुप सान्दा दानाखौ भरनानै दाख्लै चाइना फिथिख्रियाबो बैबा 400-500 ओरै जानाय दंमोन आधा किल' थैजोबदो नायदो थाबा नोंमोन बारनायथार दिनै लोगोफोर फुख्रि गंसेयाव फैलायबाय बोनो आफामोना नायलांबाय थादो जि गिदिरखामोन नाया नायदो लोगोफोर नै जि ना बारलांला जोबसिगोन नाया गिदिर गिदिर दंना जाजोबदो ना फिसाखौ ओइ फौका नामा फौकाया गिदिरथार इखोनला सिलभारा बेखिनिखौनो लाखिबाय लोगोफोर जानो थाखाय नै आइया गोदाबायानो